खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ सासे बर' फरायसाया गोमानानै दं। चिरां जिल्ला बिजनीनि नर्थ इस्ट मिलिटारि एकाडेमियाव 9 थाखोआव फरायबाय थानाय बिट्टुराज ब्रह्मआ दिनै फुंनि 4 रिंगानिफ्राय हस्टेलनिफ्राय गोमानानै दं। बिट्टुराज ब्रह्मखौ धालिगाव ओनसोलनि सामथाइबारि गामिनि थागिबि सनबिन्दु ब्रह्मनि फिसाज्ला होननानै मिथिनो मोननाय जादों। सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9365011952 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायदों। रन्जन दैमारिनि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बिबुंथि। रन्जन दैमारिखौ उदां खालामनो एबसु आरो एनडिएफबिनि मोनब्रै हानजा आरो जोबथेसालियाव थानाय नखरफोरजों तामुलपुराव रायलायखांबाय। बेयाव बिटिआर काउन्सिलनिफ्रायबो रिप्रेजेन्टेटिभ दंमोन आरो माखासे उखिलफोराबो दंमोन। रन्जन दैमारिनि उखिलाबो बे सावरायनायाव बाहागो लादों होनना रन्जन दैमारिनि सायाव जिदाय जाबसिननाय एबा इनप्रिजनमेन्ट होनानै दोननायखौ एकर्टनि उनाव दैदेनगिरियानो जा एबा केडारानो जा न'आव फैनो मोननांगौ। बेफोरनि सायाव सुप्रिम कोर्टआव पिटिशन होनायनि जिखिनि प्रक्रिया खालामनांगौ बे प्रक्रियाया सोलिगासिनो दं होनना बुंथियो। क'क्राझार जिल्लायाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। क'क्राझार जिल्लानि सालाकाटि फुमखियाव फिसाज्लाया गावनि बिफाखौ दिगारजों सुथारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिफा फिसाज्लानि गेजेराव नांज्लायनाय जायो। उनाव फिसाज्ला हासिनुर आलीया रागा जोंखांनानै बिफा बाहर आलीखौ दिगारजों खनथाम सुयो। दिगारजों सुनानै हासिनुर आलीया खारखोमायो, नाथाय उनाव पुलिसजों हमजायो। फिसाज्लानि दिगारजों सुनायाव बिफाया गोब्राब जखम जायो। जखम जानाय बिफा बाहर आलीखौ गोब्राब हालोदाव क'क्राझार देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो लामायाव जोबथाहांबोयो। बिजेपि आरो इउपिपिएल दोलोआ जथायै बिजाथि फसंगोन बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। क'क्राझार सहरनि चन्द्रपारा जौगालु फोथाराव खुंफुंनाय इउपिपिएलनि 33 बोसोरारि जथुम्मानि दिनै थामथि एबा जोबथा सान। दिनैनि जोबथा सानाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैयो आरो मोनसे गोनांथार बाथ्रा रायजो राजानि सिगाङाव फोसावनानै होयो। फैगौ लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिजेपि दोलोआ जथायै बिजाथि फसंगोन होनना। चिरांनि फानबारियाव बैसो जानाय आइजो अन्थर बर'खौ दायनानि सन्देहआव गावथारदों नामा? अन्थर बर'खौ गावथारनायनि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो गावथारग्रा दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखाङो। बे जाथायनि गासैबो फेक्ट फाइन्डिंखौ खालामनानै नुनाय बादिब्ला दायनानि सन्देहआव खालामनाय बायदि नुयो होनना। जिखिजाया कारनानो जाया मानो हाथियारजों गुलि गावनानै बुथारनाया इलिगेल। जेबो कारनाव बेबायदि जोंनि ओनसोलाव हाथियारनि एक्टिभिटि जाया, बेनि सायाव सरकारखौ गोख्रों नोजोर होनांगौ होनना दिपेन बर' बिथाङा खावलायो। बलिउडनि सुपारस्टार किं खान मुङै मिथिजानाय शाहरुख खानखौ हरखाबै मुम्बाइ बिरखं गाथोनो हमदों नामा? मिथिनो मोननाय बादिब्ला शाहरुख खानआ दुबाइनिफ्राय मुम्बाइ फारसे गावनि जर'खा प्लेनजों फैनाय समावनो शाहरुख खाननि बडिगार्डखौ हमो। शाहरुख खाननि बडिगार्डनि आखायाव गंसे बेसेन गोसा घड़ी थानायनि थाखायनो हमो। बे घड़ीनि बेसेना 18 लाखनि होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे 18 लाख रांनि घड़ी गाननायनि थाखायनो कास्टम बिफाना शाहरुख खाननि बडिगार्ड राबि सिंनि हेंथायै 6,83,000 जुरिमाना फोनाङो। घड़ीजों लोगोसे माखासे बेसेन गोसा बेसादफोरखौ कास्टम बिफाना बोखाङो होनना मिथिनो मोननाय जादों। माखासे खौरां बिजोंफोराव शाहरुख खानआ हमजादों होनना फोसावगासिनो, नाथाय बे खौराङा नंखाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।